दैलाङावलाय हाब्रु जायो नै दा एसे मेसेङाव एसे स्रां स्रां जायो आरो अखा गैयाबा बेफोराव लोमजोबो नामा दैलाङाव एसे दै आरो नारखोबोयो हाबफैयो दैमाया नारखोबोयो ओमफ्राय दा जेनेबा दैलांफ्राव माबायदि जायो थांलाय फैलाय सुबिदाफ्रा थांलाय फैलाय उसुबिदा आरो जोंना मालाबा गोसो जायोना जायगाखौ गारना खारसां होननानै बेलेग जायगायाव थांनो होननानै गथ'फोरनि हाब्रुआवनो गथ'खौ बायै बायै बिदिनो खस्थ'यैनो फोरोंबोबाय खस्थ'यैनो ओमफ्राय दा जेनेबा नोंसोर होनबा मालाबा बे गामिखौ गारना खारनोसै होनना सानो नामा मालाबा सानो सानबाबो थांनोबो गोसो जाया आरो हाब्रुबाबो खस्थ'यैनो थानोसैबो सानो सनामिखा बेसेबां क्लासाव मोनखो नोंलाय फराव बबे स्कुलाव फरायो एक नं सनापुराव बोरै थाङो नोंसोरो दैलाङाव स्कुलाव बोरै थाङो थाबायनो थाङो ओमफ्राय लामाया माबायदि लामाया ओमफ्राय फाखा नङा दैलाङाव माबायदि जायो हाब्रु जायो साइकेल सालायजागोन सालायजाया साइकेल दैलाङाव सालायजायाना सालायजाया 40 बोसोर जाबाय ओमफ्राय लामाफ्रालाय माथो मोजां नंथारा लामायानो मोजां नङा लामायानो बिदिनो दैलाङाव बोरै थाबायो साइकेलबो लांजाया माबो लांजाया दैलाङाव बोरै थाबायो दैलाङाव बिदिनो जानला मेला थाबायलाबायो बिदिनो दालां मोनसेजों थाबायो ओमफ्राय बेफोराव बै दैया मा दै होनो बेखौ बिलोमो नामा दै मैदेर दुरा दैनो मैदेर दुरा लोमगोन लोमा बेलाय लोमगोन लोमा लोमजोबो इयो ओरैहाय ओरै लोमलाङो बे न'फोरखौबो लोमो न'फोरखौ लोमो गोजौ खोनायखाय न'आवलाय लोमद्राया आरो एसेसो माबानानै लोमनानै एसे लोमनानै थाङो ओमफ्राय ओरैनो जेनेबा बेयाव खै घरसो दङ बेयाव 6 घर दं 6 घरल' जेनेबा नोंसोर फैजेनबा न'खर बेसे दंमोन बेवहाय जोंनियाव फैजेनबा 7 घर 8 घरसो दंमोन ओमफ्राय न'नियाव खारलांबाय ओमफ्राय जेनेबा गोदोनि फैजेननाय बोराय बुरैफ्रा गैला बेयाव रावबो गैला होमबा ना जोंहाबो बोराय बुरैया बेयाव गैला दिनैहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आं नोंथांमोननि सिगाङावहाय बेयो जाहैबाय आंनि नैबे गगामुख हालामनि सिङाव थानाय मिंमां ओनसोलावनो आरो बे जायगाया माने आङो बे जायगायावनो दिनैहाय जोनोमा आंना बे मिंमाङावनो गगामुख मिंमाङावनो आरो बेबो जाहैबाय आंनि माने एकदम माने हम पन्सायतआवनो खिन्थु आङो नैबेबायदि जायगायाव नोंथांमोननो फैनानै मोनसे माने एसे दिन्थिनो नागिरदों आङो नोंथांमोना जायखिजाया भिडिअखौ नायना लागोर दिनैसिम माने आङो बे जायगायावनो जोनोम जानाया आजि माने 30-40 इयार्स जालायलांसै थेवब्लाबो जे आं माने बे जोंनि पन्सायतआव आङो नैबे मोनसे गामियाव आङो दिनैसिम थांफेराखै खिन्थु आं खोनाबाय थादों बिथांमोन गामिखौहाय बे जराव दं होननानै खिन्थु गामियाबो बिथांमोना एकदमबारे दुब्लि गेजेरावहाय खिन्थु लामाया माबायदि थाङो आं जेबो मिथिया जायखिजाया आङो दिनैहाय बे गामियाव आं थांगोन बिराद गोबाव जाबाय खिन्थु गोदोनिफ्राय खोनाबाय थादों आङो बे गामिखौहाय खिन्थु थांनायबो जायाखै खिन्थु मोनफ्रोमबो आङो नैबे जोंनि मिंमां हालामनि गामिफ्राव आं बेरायजोब्बाय बा हाबजोब्बाय खिन्थु मोनसेल' गामि दासिम आं माने बे गामियाव हाबाखै बे गामियानो जाहैबाय आं नोंथांमोननो बेखौ दिन्थिलांगासिनो दङ आरो बिथांमोना लामानि सुबिदाफ्रा माबायदि आं मोजां मिथिया दै जायखिया नोंथांमोना बे आंनि भिडिअखौहाय जोबजासे नायनानै लागोर बिनि उनावहाय नोंथांमोना जुदि माबाफोर कमेन्ट लिरनांगौ दंबा बा माबा मोनसे बुंनांगौ दंबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव मोजाङै लिरनानै हरबानो जाबाय आङो दायो एसे दिन्थिलांग्रोनोसै जायगाखौहाय बिनि उनावसो आङो नोंथांमोननो लास्टआवहाय माखासे खोथाखौ बुंनोसै जायखिया नोंथांमोना नैबे जायगाखौ नायना लागोर आरो बे जायगाया माबायदि आरो बबे जायगानिफ्राय बिथांमोनहा फैनानै बेवहाय थाफैखो गिबि आरो खै बोसोर बेसेबां बोसोर बिथांमोना बेयाव रायजो जानाय जाखो बिथांमोनजोंबो आं माखासे खोथाखौ रायलायगोन आरो बिथांमोनहा जे इमानखिनि जे दुब्लि गेजेरावहाय मानो थाफैनांगौ जाखो मोनसे गामि एकदम लद्रद्रनो नङा होमबा आलदानो जायखिया आं नोंथांमोननो बेखौ एसे दिन्थिग्रोनोसै जायगाखौहाय आं नैबेजों फैबाय बे लामाजोंहाय आं ओरैजाय आरोना जों ओरै फैनानै फैबाय आङो नैबेजों फैबाय आङो दायोबो आं नैजों थांगोन ओमफ्राय ओरैजाय थांनानै ससे लामा दङ ओरैजाय हाबनाय लामा बै गामियाव थांगोन आं बै गामियाव खिन्थु बिथांमोना ओरै थांबाबो लामा गैया ओरैजाय थांबाबो लामा गैया ओमफ्राय ओइथिंजाय फैबाबो लामायानो गैया माने बिथांमोना माने ओरैबो खिन्थु 4 राउन्ड गामि दङ थेवब्लाबो माने लामा थांलाय फैलायनि जेबो लामा सुबिदा गैया जोंहा साइकेल सालायदों खिन्थु बेजोंहायबो फिसाफोर लामा दं जानांगौ साइकेल सालायलायलाय हिसाबै आरोना थेवबाबो आङो जायखिजाया बिराद गोबाव जाबाय बेसोर गामियाव माने फैखायाखैनो एबारसो आं फार्स्ट थांगोन आरोखि गोरनोसै आङो ससे थांनानै ओजोंहाय एसे आलि दंनो बेजों ओरै थांग्रा जायखिजाया बे गामियाव आं थांगोन जायखिजाया आङो बे गामियाव फैनानै माखासे एसे दिन्थिगोन आङो आरो सोरजोंबा आङो हायोबा रायलायगोन जायखिजाया फार्स्ट टाइम आङो बे जायगायाव दंमोनब्लाबो खिन्थु फैनाय जायाखैमोन खिन्थु एबारसो आङो बे गामियाव फार्स्ट टाइम थांगोन ओंखायनो नोंथांमोनखौ आं जोबजासे नैबे भिडिअखौ नायलांनो थाखाय आं खावलायबाय थौदो बिदिबा जों भिडिअखौ बारा गोबाव खालामला आङो बेनिफ्रायनो आङो भिडिअखौ जागायबाय ना चलो फैबाय मोनसे लामा मोनफैबाय आं नै दालां आरो बेयाव बाइकआ थांनो थाजासे नायग्रोनांसिगोन नङाबाथ' जानाय नङा नायग्राबा बाइक थांनो थाथाय दैज्लाङाव बिराद प्रब्लेम जागोन बायदि मोनदां जोंहाय मोनफैसिगोन आं दाना बाइकआ फैगोन बायदि मोनदां जेने थेने
बैयावनो जाहैबाय गामिया बाइकआ बेयाव बाइकआ फैगोन लासै फैनांसिगोन आं दायो बाइकखौ लायफैनांसिगोन ओइ लामाजों फैदोंमोन आङो नुफेरबाय नोंथांमोना लामाखौहाय माबायदि दैज्लाङाव प्रब्लेम जागोन बिरादनो मोनफैबाय दाना फैयै फैयै बेबा बबाव दं नोंस्रा रानि बबाव दं नोंस्रा न'आ बबे बबेनिफ्राय आबैमोन दंना गैया सोर सोर दं न'आव बबे आबैयालाय हे माथो आनै मोनाव सोंफैबाय आनै मोनाव सोंफैबाय माथो जोंलाय नोंना मा नाम सनामिका सनामिका मा नाम सनामिका सनामिका बेसेबां क्लासाव मोनखो नोंलाय फराव बबे स्कुलाव फरायो नों सनापुराव एक नों सनापुराव बोरै थाङो नोंसोरो दैज्लाङाव स्कुलाव बोरै थाङो थाबायनो थाङो ओमफ्राय लामाया माबायदि लामाया ओमफ्राय फाखा नङा दैज्लाङाव माबायदि जायो हाब्रु जायो साइकेल सालायजागोन सालायजाया साइकेल दैज्लाङाव सालायजायाना सालायजाया होनबा स्कुलाव माबोरै जायो खस्थ' जायो दैया गिदिर गिदिरथार नामा गिदिर देरो बेफोराव लोमगोना लोमा बेफोराव लोमा माथो जायगाफोरखौलाय माथो दै लोमगोन बायदि नुयो माथो लोमा ना रानियाव थांखो थाखुमायबायसो नोङो 40 बोसोर जाबाय ओमफ्राय लामाफ्रालाय माथो मोजां नंथारा लामायानो मोजां नङा लामायानो बिदिनो दैज्लाङाव बोरै थाबायो साइकेलबो लांजाया माबो लांजाया दैज्लाङाव बोरै थाबायो दैज्लाङाव बिदिनो जानला मेला थाबायलाबायो बिदिनो दालां मोनसेजों थाबायो ओमफ्राय बेफोराव बै दैया मा दै होनो बेखौ बे लोमो नामा दै मैदेर दुरा दै होनो मैदेर दुरा लोमगोना लोमा बेलाय लोमगोना लोमा लोमजोबो इयो ओरैहाय ओरै लोमलाङो बे न'फोरखौबो लोमो न'फोरखौ लोमो गोजौ खोनायखाय न'आवलाय लोमद्राया आरो एसेसो माबानानै लोमनानै एसे लोमनानै थाङो ओमफ्राय ओरैनो जेनेबा बेयाव खै घरसो दङ बेयाव 6 घर दं 6 घरल' जेनेबा नोंसोर फैजेनबा न'खर बेसे दंमोन बेवहाय जोंनियाव फैजेनबा 7 घर 8 घरसो दंमोन ओमफ्राय न'नैसोआ थांबाय अबाव थांखोबा बे आमाइ मसेनजों ओमफ्राय आमाइ जोमलावाबो ओजोंहाय खारलांबाय ओमफ्राय दा बेयाव फार्स्ट फैजेननाय न'आ सोर फैजेननायमोन बेयाव बे गामियाव बै बाथ'पारानि गामियाव फैजेननाया जोंहा आफायानो आरो गाम्बार बिहावानो ओमफ्राय बिनि उनाव जोमलाव ओमफ्राय बे अबाव बेना न'आ आमाइ मसेन बे जोमलावना अबाव न'आ जोमलावना इयावनोमोन ओमफ्राय दा फिसालाफ्रा इयाव न'से दं ओमफ्राय जेनेबा न'नियाव खारलांबाय ओमफ्राय जेनेबा गोदोनि फैजेननाय बोराय बुरैफ्रा गैला बेयाव रावबो गैला होमबा जोंहाबो बोराय बुरैया बेयाव गैला आमायाबोथ' ओजों हा गोदान खारलांना थैबाय ओमफ्राय दा ओरैनो जेनेबा जाबाय आरो दा गोसोआव दंना जेनेबा खै बोसोर जेनेबा बेसेबां सनाव फैनायमोन नोंसोर बेयावहाय बेयाव सनाव बिसोरो आफामोनासो मिथियो आगलाय हाबा जानायालाय माबा जाबाय नोंना बबावमोन न'आ फालागुरियाव 30 बोसोर जाबाय नों 30 बोसोर जाबाय आरो आं फैनाया मालाबा गोसो जायोना बे जायगायाव गारना थांसै आं होननानै गोसो जायो बेलेगाव थांनो गोसो जायो बेनिफ्राय ग्रोब थाफिननांगौ गोनां जाहैबाय ना बेलेगाव थांबाबा माबायदि जागोन दैया लोमसावथारो ना होमबा दैया लोमसावो बहा थांनायदों नोंसोरलाय बहा थांनायदों सोरनि मानो बिस्थुनो रानिनि रलाय अबाव थांनाय नोंसोर र' आयौलाय नोंसोर हाबाब बहा थांनो नागिरदों नोंसोरलाय नोलोबारियाव बेसे गोजान जायो नोलोबारि बिनिफ्राय जायो गोजानानो गोजान जायो ओमफ्राय नोंसिना फाखानि गैया इनै लामायानो माबायदि नुवाखै ओमफ्राय नोंना जोनोम जायगा बबावमोन जोंना जोनोम जायगाया ओइयाव माबायाव नारेंगुरियावमोन ना ओमफ्राय बेफोराव जायगाफ्रा माबायदि दा दैज्लांफ्राव माबायदि जायो दैज्लाङावलाय हाब्रु जायो नै दा एसे मेसेङाव एसे स्रां जायो आरो अखा गैयाबा बेफोराव लोमजोबो नामा दैज्लाङाव एसे दै आरो नारखोबोयो हाबफैयो दैमाया नारखोबोयो ओमफ्राय दा जेनेबा दैज्लांफ्राव माबायदि जायो थांलाय फैलाय सुबिदाफ्रा उसुबिदा जोंना मालाबा गोसो जायोना जायगाखौ गारना खारसां होननानै बेलेग जायगायाव थांनो होननानै गथ'फोरनि स्कुलाव थांनायफ्रा माबायदि जायो खस्थ' बिदिनो थांनाय दैज्लांफ्राव हाब्रुबारियावनो दोलोंनांगौ जायो हाब्रुआवनो गथ'खौ बायै बिदिनो खस्थ'यैनो फोरोंबोबाय खस्थ'यैनो ओमफ्राय दा जेनेबा नोंसोर होनबा मालाबा बे गामिखौ गारना खारनोसै होनना सानो नामा मालाबा सानो सानबाबो थांनोबो गोसो जाया आरो हाब्रुबाबो खस्थ'यैनो थानोसैबो सानो बिदिनो ओमफ्राय नोंसिना बे लामाया बे मोनसेल' ना बोरै ओइखेबो थांजायो ससेल' फालागुरि ससे ओरैहाय ओमफ्राय होमबाबो खोनायानो जायाखै नैबे सेटबानसोमोन सेटबानजों दा थाबायनाय जायो होमबा जेनेबा नोंसिनाव पन्सायतनिबो जेबो सुबिदा मोनथाराखै गैया नोंसिना पन्सायतआव बबाव गोलैयो गंसेबो गैया पन्सायतआ नोलोबारि सरखारि न' गंसे मोनथाराखै
मोनाखै जोंना रावबो बे जेनेबा सयगर न'खरावसो मोनाखै जोंना मन्दिरबो गैया खोरोंबुरि पन्सायतआव गंसे मोनदों आरो जोंहा बिहावा आदसा ओमफ्राय दा जेनेबा नोंसिना ब्रह्म रायजोनि मन्दिरा बबेहाय बाथौ मन्दिर आदसा होमबा उसुबिदा जायो नङा होमबा ना आदसा दे जे थांबावनि मा जाहैबाय ना आङो खोनाबायसो थादोंमोन खिन्थु जोनोम जायगाबा दहायनो आं बुंखाबाय आंनाबो बे नोलोबारियावनोखा नालाय खिन्थु आं खोनाबायसो थादोंमोन खिन्थु फैफेरनाय जायाखै बाथौपारा होननाय गामिखौ दिनै फार्स्ट फैनानै आङो नोंथांमोननो दिन्थिबाय खिन्थु गामिनि माखासे अबस्थाफोरखौ नुयोब्ला निस्सय नंमारगौ अबस्थाफ्रा बारा मोजां नंमारा आरो बेजों लोगोसेनो दा नैबेयावहाय दानि गथ'फोरा थांलाय फैलाय लामा ओमफ्राय बिराद गारिनि बेबो लामा नुवाखै होनबा बे लामाखौ नायबाथ' बे माने लामा नङा आरोना बियो माने मा जाहैबाय बियो दैनि प्रटेक्सननि माने गाइड बानसोमोन आरो बे दा बिथांमोना बेयावनो थाबायबा रायजो जानाया दिनैसिम माने बेयाव हाबा जानानै फैनाया 30 बोसोरानो जाबायनो खिन्थु दासिमबो जायगानि माने डेभेलपा बिदि जेबो जायाखै माने थांफैनि सुबिदा गैया नालाय ओंखायनो नों माखासे बुस्थुफोरखौ नों डेभेलप खालामनोबो हाया आरोबा माखासे न'फोर लुनोबो नोङो सिमेन्ट बाला अन्थाइ लाबोनांगौब्ला बे बेलायाव माखासे प्रब्लेम जायो आरोखि ओंखायनो आङो खोनाबाय थादों बा बै समनिफ्राय आङो बाथौपारा होननाय गामिखौहाय बा जेनेबा खोनाबाय थादोंमोन आरो बिथांमोनहा जे बेयाव थाफैनाया जुदि दिनैसिम 30 बोसोरखौनो जाबाय होनना बुंबाय 30 बोसोर गाहाम जानायनि बेलायावबो दासिमबो जुदि सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनदोंना मोनाखै दा बेखौथ' आंथ' जेबो मोजां मिथिला